हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय जिके वर्ल्ड जिके आरो बेनि वर्ल्डनिनो लंगेस्ट एबा सुपारलेटिव्स हिसाबै मुलुगनि बबेया लावसिन बे लावसिनफोरखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आरो बेयो मबे जानो हागौ बेफोरखौ दा नोंथांमोना जोबजासे नायबा मिथिनो मोननाय जागोन। अब्ला फैदो लोगोफोर बेवहाय नायना लादिनि फार्स्टआव दङ व्हाट इज द लंगेस्ट हाइवे इन द वर्ल्ड एबा बबेया बा माया मुलुगनि बयनिख्रुइबो लावसिन मा होनो हाइवे होनदों। बे जाहैबाय पेन आमेरिकान हाइवेआ बयनिख्रुइबो लावसिन होनदों जेराव बियो 19,000 माइल्स होनदों आरो बियो बबेयाव दङ होनदों गासै फुदै बिनिफ्राय जागायनानै आलास्कासिम जायो होनदों जाय मा होनो इउनाइटेड स्टेट आरो मेक्सिक' आरो सेन्ट्रेल आमेरिका बे कानाडा बेफोरखौ फोनांजाबो होनदों बे हाइवेआ। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव व्हाट इज द लंगेस्ट रेलवे इन द वर्ल्ड रेलवेनि बेलायाव बबेयाबा लावसिन होनदों रेलवे जायोबा बे जाहैबाय ट्रान्स साइबेरियान रेलवे बे ट्रान्स साइबेरियान रेलवेआनो बयनिख्रुइबो लावसिन होनदों जाय किल'मिटार हिसाबैबा 5,753 माइल्स आरो किल'मिटार हिसाबैबा 9,259 किल'मिटार बा 9,259 आरो माइल्स बा 5,753 माइल्स। दा बे जाय मस्क' आरो रासिया बेफोरनि गेजेरजों थांनो हायो होनदों। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव व्हाट इज द लंगेस्ट रिभार इन द वर्ल्ड बेखौथ' बयबो मिथिगौ बे जाहैबाय नाइल किल'मिटार हिसाबै लायोबा 6,650 किल'मिटार होनदों। बेनिफ्राय दङ व्हाट इज द लंगेस्ट ब्रिज इन द वर्ल्ड बे जाहैबाय दालां रड ब्रिज बे जाहैबाय दाननां कुसन ग्रेन्ड ब्रिज जाय 1,64,000 मिटार्स अदेबानि बियो 164 किल'मिटार्स आरो बेखौ कमप्लिट 2010आव कमप्लिट खालामनो हानाय जादों आरो बेयो चाइनायाव दङ होनदों। बेनिफ्राय दङ व्हाट इज द लेन्ड बर्डार इन द वर्ल्ड माने लंगेस्ट लेन्ड बर्डार जानांगौमोन बेयो लंगेस्ट लेन्ड बर्डार माने बोरि बाहागोजों बयनिख्रुइबो बांसिन इन्टारनेसनेल बर्डार थानाय बबे हादरनि गेजेराव थानाय बे जाहैबाय कानाडा आरो इउनाइटेड स्टेट्सनि बेलायाव थानाय गेजेराव थानाय बर्डार होनदों। बे बर्डारा बयनिख्रुइबो लावसिन होनदों जेराव बियो 8,890 किल'मिटार होनदों। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव व्हाट इज द लंगेस्ट मेरिटाइम बर्डार इन द वर्ल्ड लंगेस्ट मेरिटाइम बर्डार होननानै बुङोबा बे जाहैबाय लैथोजों थानाय मोननै हादरनि सिमा बे हिसाबै लायोबा बियो मा होनो डेनिश टेरिटरि ग्रीनलेण्ड आरो कानाडा बे मोननै ग्रीनलेण्ड आरो कानाडा मोननैनि गेजेराव थानाय मा होनो सिमाया लावसिन होनदों बे जाहैबाय जेराव 2,697 किल'मिटार होनदों। बेनिफ्राय दङ व्हाट इज द लंगेस्ट बर्डार वाल इन द वर्ल्ड बयनिख्रुइबो गोलावसिन बर्डार माने वाल बाउन्डारि वाल बे जाहैबाय द ग्रेट वाल अफ चाइना बेखौ बयबो मिथिगौ चाइनायाव दङ 8,850 किल'मिटार बेयो गोलावा आरो बेखौ 1368 आरो 1644 बेनि बेलायाव लुनाय जादों होनदों। बेनिफ्राय दङ व्हाट इज द लंगेस्ट कार इन द वर्ल्ड बयनिख्रुइबो लावसिन गारि बे जाहैबाय द सुपारलिम' रल दा बेखौ बावैसो 1 मार्च 2022 बेयावसो बेखौ बाहायफिननाय जादों आरो बिनि बिगोमाया जाबाय माइकेल डेजेर दा बे USA नि दा बेनि गोलावा गासै 30.54 मिटार होनदों बे 30.54 मिटार अदेबानि 31 मिटारानो जानो नागिरो दा बेनिफ्राय दङ व्हाट इज द लंगेस्ट रेल स्टेशन इन द वर्ल्ड बयनिख्रुइबो लावसिन रेल स्टेशना जाहैबाय बे जाहैबाय गरखपुर जांसन बेयो इण्डियानिनो आरो बेयो 1,355 मिटार्स होनदों। बेनिफ्राय दङ व्हाट इज द लंगेस्ट रानवे एबा माने एयारपर्टनि बेलायाव एयारपर्टनि रानवे हिसाबै बबेया लावसिन होनदों बे जाहैबाय सिगाट्स फिश एयारपर्ट बे जाहैबाय चाइनायाव दङ 5,000 मिटार होनदों। बेनिफ्राय दङ व्हाट इज द लंगेस्ट माउन्टेन रेन्ज इन द वर्ल्ड बयबो मिथिगौ बेखौ बे जाहैबाय एन्डिस आरो बियो 7,000 किल'मिटार्स होनदों। बेनिफ्राय दङ व्हाट इज द लंगेस्ट वार्ड इन द वर्ल्ड होनदों बयनिख्रुइबो लावसिन सोदोब बे जाहैबाय नोंथांमोना जेखौ नुदों जाय माने फरायनायाव गोरोबा जायखिजाया बियो गासै 45 लेटार्सफोर दं होनदों माने 45 हांखोफोरजों जथायनाय मोनसे वार्ड नोंथांमोना जेखौ नुदों बेनो स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय हायोबा। बेनिफ्राय दङ व्हाट इज द लंगेस्ट बुक इन द वर्ल्ड बयनिख्रुइबो लावसिन बिजाब बे जाहैबाय मार्केल प्रस्टनि लिरनाय बिजाब बे जाहैबाय एलिफेन्टाइन रिमेम्ब्रान्स
अफ थिंग्स फास्ट बे जेरावहाय बेवहाय दङ होनदों 96,900,000 केरेक्टार्सफोर दङ होनदों अदेबानि लेट माने एल्फाबेट बा हांखोफोर दङ होनदों 96,900,000 अदेबानि 9,609,000 बे बिजाबाव बेखिनिथा लेटार्स एबा केरेक्टार्सफोर दङ होनदों दा बेखिनिमोन बेनिफ्राय गुबुन गुबुन भिडिअ नोंथांमोना बेबायदि जिके आरो इडुकेसननि नायनोबा डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थांनानै नायबानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों